थ' लोगोफोर नै लकेल अमा फिसा लोगोफोर नाय माबायदि नाय लोगोफोर पुरा माने नै गेलेगासिनो लोगोफोर नाय पुरा नै इखिबो ओइनो मासेयाव उन्दुना दं लोगोफोर नाय पुरा इयो लकेल गोजा लोगोफोर नाय नै पुरा गेलेगासिनो आरो नै लोगोफोर नाय नै उन्दुगासिनो नै गेलेगासिनो नै इखिबो नाय सोरनोबा नांगौबा लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर नै पुरा लकेल गोजा इयो एबारसो माने फार्स्ट माने जानाय नै बिमाया जोख्लिनि फिसा इयो लोगोफोर नाय